Somaina Dao Mwina Nwnghangni Fanjarini onai bibar Nwnghangni हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय। आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे बर'नि गोदान मिउजिक भिडिअ'नि आपडेट लानानै फैदों। आं आसा खालामो नोंथांमोनहा आंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायलांगोन। सेथियाव दङ B.B.a प्रडाक्शन चेनेलनिफ्राय। बिथांमोनहा बे चेनेलाव बेनो गिबि मिउजिक भिडिअ' लानानै फैदों। बे मिउजिक भिडिअ'नि टाइटेलानो जादों समायना दाउ मैना। बे मिउजिक भिडिअ'खौ बावैसो सिगाङाव बिथांमोनहा आपल'ड खालामना होबाय। बे मिउजिक भिडिअ'आव फाव दिन्थिदों बिथां B.B.a आरो बिथां सुदेमसना रामसियारि। बिथां सानैयाबो जोंनि गेजेराव मोजां फाव दिन्थिगिरि महरै सिनायथि होनो हाबोदों। बेबायदिनो बिथांमोनहा जौगालांनो हाबाय थाथों। बिथांमोननि भिडिअ'आ बाख्नायजाथाव, नायबाय थाथाव, बयनिबो गोसोखौ गोजोन होनो हानाय मिउजिक भिडिअ' लानानै फैदों। बेबायदिनो बिथांमोनहा बयनिबो गेजेराव बयजोंबो मोजां मोनजानाय मोजां मिउजिक भिडिअ' लानानै फैबाय थानो हाथों। बे चेनेलनि लिंकखौ आंनि चेनेलनि डिस्क्रिप्शनाव होनानै दोनदों। नोंथांमोनहा थांना नायनो हागोन। लोगोसे बिथांमोननि चेनेलखौबो सापर्ट खालामना फै। आंनि दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन। नोंथांमोनहा आंनि चेनेलाव गोदानबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। लोगोसे खाथिनि बेल आइकनखौबो अलाव थुनानै हो। आं नोंथांमोननि गेजेराव बेबायदिनो बर'नि गोदान मिउजिक भिडिअ' आरो शर्ट फिल्मनि आपडेट लानानै फैबाय थागोन।